हेलौ रायजोफोर दिनै मोनसे फिसा ब्लग खालामनो नागिरदों बेनिखायनो जोंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय माने नै हिनजाव फिसाजो आं फोथाराव थांनो नागिरदों आरो माने साहा हैनो सासे हाजिरा दङनो बोथोरा मा एसे दोमैलुथाय दिनै नै बे मनायाव लाबाय माबाखौ साहाखौ बेयाव सोगोन आरो ओइ दखानावसो लांगोन नालाय ओमफ्राय बेयाव लादों बे नानिनि पेम्पार्स ओमफ्राय हुगारग्राया मा होनोमोनलाय ओमफ्राय बेयाव लादों संख्रि बानलु माने बैग्रि जाहैगोन जों फोथारनि दै लाबाय ओमफ्राय नै रेडि आमथि माखा बोरो हाय एनर उन्दुनो ओंखारहांदों बोथोरानो दोमैलुने सना दा जों थांसै ओमफ्राय फोथाराव लोगो मोनहैगोन आरोना दे रायजोफोर नायलांबाय था जों मा खालामहैयो मानो थांहांदों मानो माहांदों गाखोदो दे बुरि न'आ नै लांदां हारसिं जाथ'सिगोन आइयाबो बरपेटारावथ' थांदों बाबायाबो डिउटियाव थांदों ओमफ्राय नै न'खौ गालांथ'बाय रावबो सिखाव फैनो नाङा दै हाबफैदो दै देरा फैगासिनो थाब फैगोन जों बिसानि दखाननिफ्रायनो लांगोन नै हाजिरानो बेयाव सोना लांगोन आरोखि गामिनि दखानावनो नैयाव फुंनिफ्रायनो खुलियो नालाय साहाखौ मोनलांगोन सानबाय ओमफ्राय नै खालिसो फुदुङा माने अर्डार होबासो फुदुङो बै नै मानि गाइखेर बा बोरमानिसो खोमा दा दे नै गथ'सो फामबाय थाब फुदुंना हरनो गारो बिराद थाखुमायो बिसोरो मानोबा भिडिअ खालामजानो बायोथाय फुङासो उखुन्दै सुखुजोब्बाय दे थाब थाब फुदुंदोब्रा बोरो मालफुवालाय नै मालफुवाखौनो लांसै मोननै बेयाव दं फिथा बेयाव दं बुट बोजों जागासिनो सामब्राम थुलिया ओइ मालफुवा लाबाय साहा लाबाय बिथांमोननि दखाननिफ्राय जा फोथाराव लानो थांसै आरो दा हाजिरानो बिदिनो मबाइला सासेया नै मबाइल रायज्लायगासिनो मामानि बेसे हाबांदो 10,000 हाबांदो बेखौनो सोंहरगासिनो आरो इयो फनाव नुवाखै नाबो फानफैयो नै जों गामियाव ना ओइ बिथाङा फानफैयो मा मा ना नांगौ सब मोनजोबगोन आरो बर' गामि गामि बिथाङा फानहैबाय थायो सानफ्रामबो सिनायखायो जोंनि लकेलनियानिखौ गासिबावबो हाबैखायोना सब गामियावनो हाबैखायो आरोखि माने बेखौथ' सिनायखागोन जोंनि लकेलनिया मानैल'खासै नै जोबखाबाय जों सफैबाय फोथाराव आरोखि ओमफ्राय नै फोथारनि न'आबो नायना लादो हाब ब्लार जालायदोंमोनलै बुरियायै मानसि गैया माने दा बोथोरानो बिलाइ सोरिनाय ना नै रायजोफोर गोबावजों फैनानै नुफैदों नालाय नै गार्देनखौ नायदों माने बिबारखौ नै बेयाव हाबग्रायाव बेबायदि बिबार दोनदों मा बिबार इयो मोजांथार सं बिबारा ओमफ्राय नैफोराव ओरै साजायना दोनदों बानलु नै साजायनो माने गायदों नैयावबो बानलु फिथाइ थायाखैथ' नैना नै बिबार बारबाय थायांसै नै थाइथारसिगोन सिब्र'दां बियो ओमफ्राय नै थुल दङ आंबो बिराद गोबावजों दिनैसो आरोना ओइ खेबसे नोंथांमोननो खोन्थादोंमोन ओमफ्राय नै जिरायग्राया बेयाव फै सोरबाफोर बेरायनानै जिरायफैथ'नोबा नानि ओमफ्राय नैखियाथ' फुख्रि नोंथांमोनहाबो एसे मिथिखायो ओमफ्राय नैयाव लाव बानायदोंमोन ओमफ्राय दा गैला खोमा ना फिथाइया ओइ थेख्रेब थख्रेब दं बिफांखौ रानबाय माने दानबाय खोमा सिङाव हजों गायदोंमोन लाइ माबा माबि दाथ' गैला होनजायो गैनायालाय थास' दं माबा माबि दं आयौ मा नानिया स्कुटि गाखोबोनानै उन्दुनो ओंखारदों आयै साना स्कुटि गाखोबोनानै उन्दुनो ओंखारदों उन्दुनो ओंखारदों माने नैबे बैग्रि बिफाङा बैग्रि फिथाइया ओरैबायदि गोथावमोन स्लिम बुस्रिनानै जाबायबोदां माने गोथाव बुस्थुआ थाब जोबखायोना बै लामानिया एसे दं आरो दा इ लामानिखौनो जों एसे साखिलांनोसै थाइनैसो नै गोथाव नालाय गथ'फोराबो जायो गेदेरफोराबो जायो स्लिम खालामबाय ओमफ्राय नैबे सोरनिया थानायखौ जाजागोनदां जानोसै आं थाइसे ओमफ्राय नै जिं जिं सोर माने बैसिम माबा माबि गायदों टमेट' फान्थाव बिदि बेलेग बेलेग जात माबा माबि गायदों आरो नै टमेट' फिसा नैखियाबो दं ओरै लारिं लारिं गायदों ओमफ्राय बै खिया फान्थावबो दं टमेट' दं ओमफ्राय नै खेबसे नायना लादो बै हाखौ मानो लाबोदोंबा
ओरै नैयाव खोआंदो बायदि मोनबाय आं बैयाव दोननाय हिसाबै ओमफ्राय नैयावबो दं खावसे ओमफ्राय आङो नोंथांमोननो देंखलखौबो खोन्थाहैनि र' मा दं ओमफ्राय थाला मारिदों साबिया दं दंनाया बै जायगायावनो दं साबियाबो माने जा हाजिरा दं नालाय सासेया नै थेमसि होनो जोंनो बेखौ नोंसिना मा होनोमोनलाय थेमसिखौनो होनोना थेमसिखौ माने जावगासिनो आरो सासे हाजिरा दं बै न'आव थांथ'दों खोमा ओमफ्राय नै बेफोराव थेमाफोराव मा गायदोंथाय जाथ'वाखै माबाफोर फोदों खोमा ओमफ्राय हरै दं देंखल बे देंखलखौ थाला मारिदों आरो माने गिनांगौना हरावथ' जों थानाय जाया नालाय दै थांदोलै माथो दै थांलायदोंलै नै आइरन जालायना दं खावबाय थानाय जायाना बेखायनो आरो मा होनदो टमेट'आ ना बे टमेट' फिसा दं बेखियाबो बेनो मोन्दोंमोन खोमा ओंखायनोथ' न'आव थाइनैसो नुदोंमोन ओमफ्राय ओजों दं लेबुफोरा एसे एनै थायना दं ओमफ्राय हरैबो लेबु दं आरो ओमफ्राय जोंहा बैखिजा मा दंमोन मटरा दाथ' जोब्बाय जेनेबा ओमफ्राय जोब्बाय नालाय गैला जोब्बाय र' आं खोन्थानि अबाव गायदोंमोन नै बेहाय गायदोंमोन रायजोफोर मटरखौ माने बेयावनो माइबो गायदोंमोन आरो बे माइ गायनायाव दा मटर गायदोंमोन ओमफ्राय दा मटराबो जोब्बाय दा मोसौबो दोबाय मोसौआ मा जादों इनि माइथिं जोब्रादो गिलायलाङोलै आंहा ओमफ्राय बेयावनोमोन आरो मटरा जोब्बाय स्लिम दा फानजोब्बायबो ओमफ्राय न'आवबो जाबायबो बेनो आरो फोथारा ओमफ्राय भर एकदम आगोलावबो खोन्थादोंमोन आङो बेखियाबो लेबु गायफिनबाय गोदान बेयाव फुरा ओरै लेबु गायजोबदों ओमफ्राय गेजेरावल' माइ गायग्रा मोसौआ माने इदि गाबदों आं गोजा गाननायखौसो रागा जोंहरखो ना माखो मोसौआ माने इदि जादों आरो ससमाबो गानदों ना आं इनि सौनो फैनाय बायदि खालामो इनि आथिंखौ नायलाय गोजा गाननायखाय बिराद माबायो खोमालै इसोरो इनि आयौ गिबायसो आङो माने इदि जादोंबा गोजा गाननायखाय जादों खोमा आरो ससमाबो गानबायना गिलायलाङोलै आंहा गोथाव नंगौबाबो नङाबाबो नै बेखौनो थाइनैसो जानोसै बैग्रि नैनिखौनो संख्रि बानलु लाबोखादों नालाय आङो बेखौनो एसे सावसुबलांनोसै र' नागिरग्रोनि आं नै थै गलायबायलै बैग्रि हाननाया आंनिया सुवानो आयु आलौजोब्बाय ओरै स्रादनो नै थाइब्रै थाइबाखौसोल' जागोन आरो ओमफ्राय बैसोरो साहा लोंहैसिगोन बुरि मोनाबो इनै साहा लोंनो नागिरबाय बेयाव लोंथोंसै ओमफ्राय आं बैग्रि जानोसै बिसोर साहा मालफुवा जाथोंसै आरो नानि सिनि दिया नहीं नाखि सिनि दिया नाय नै मादैयानो जावगासिनो आरो थेमसिखौ नै बे आं नै बैग्रिखौ जानोसै बानलु संख्रि लाबोखादों आंखौ जानोसै बैग्रिखौ बैग्रि जानाया थोआसै नालाय लेबु थाइसे जाबावनोसै आङो संख्रिजों आरामसे माने बांद्राय गोराबो नङा आं जि एसे गोरलै गोरलैखौसो जानो लुगैखायो माने लेबुखौ आरो बांद्राय गोराबाथाय हाथाया खैजोबो ना ओंखायनो लेबु जानोसै खुदै गगोन दे नोंसिनिया आं जानायखौ नायथाबहायोबा नोंसोरो खुदै गबायना रायजोफोर लेबुआ जाबावनो दे र' गोखै बरिया मोनदों आङो दासो दा ओंखाम जानायाव ओमफ्राय खैबा हाथाया बानलु एसे लाफानोसै मानसिया हायोब्ला सामफ्रोमबो लेबु जानांगौनो थाइसे थाइसे होनदों आरो ना आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो
नायनाव नाय नायख्लेंना थादो नै खुदै गनानै बे सा लोंबायना हिट आं न' सिंखौबो खोन्थानि बावगारदोंसो मा दं नै मटर दं खावफैनाङा दे रावबो बे पाइप दं मेचिननि नै दै सारग्रानि आरो माने बेफोरो ओमफ्राय जों माबा माबि दोनदों बिसिना गैया उन्दुग्रा गैथ'वा माबाफोर मालाबा नेयोबा नैयावनो बनानै उन्दुदोंमोन दाख्लैहाय माइफोर नेनायाव बेनो आरो ओमफ्राय कारेन्ट केपासिटि दङ बेयावबो फैयो बिल अनलाइन सोबाव नालाय आजिखालि स्मार्ट मिटारसो नालाय मिटारनियाबो स्मार्ट मिटार आरोखि नैबेयाव दं बिलाय ओमफ्राय जोंहा जावगासिनो थेमसिखौ मादैया बेयाव मा होनदों मटरबो दोनदों जोंहा थांसै बेखिनियानो फोथाराव साहा होबाय लोंखांबाय नै नानियाबो उन्दुनो ओंखारबाय सनाया नाय जिउ मेगना जाथारला दा स्कुटिसेयाव उन्दुलांनो हागौ दे थांसै जोङो सोफिनबाय मनाफोरा जोंहा थांसै आरो न'आव लोगो मोनहैगोन दे